हाय हेल' नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एचएस स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव लाबोदों बिटिसि रिक्रुटमेन्टनि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। फैगासिनो दं ग्रेड 3 ग्रेड 4नि मासि इडुकेसन पिडब्लिउडि पिएचसि आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआव ओंखारगोन होननानै बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम बिथां रनजित बसुमतारिया बुंदों। आं नाथाय नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ लाबोनो हायाखै कपिराइट नांजानो गिनानै, नाथाय ओंखारगोन। नाथाय माब्ला ओंखारगोन बेखौ बुङाखै। माखासे भेकेन्सिसफोरखौ स्कुटिनि खालामगासिनो होननानै बुंदों बिथाङा। कालेक्सन खालामगासिनो दं, अफिसारफोरखौ दायथ' होनानै दोनदों आरो बिनि सायाव अलरेडि वेबसाइटबो बानायखाबाय होननानै बिथाङा बुंदों। नाथाय माब्ला एप्लाइआ फैगोन बेखौ आं बुंनो हाया। जेब्ला एप्लाइआ फैगोन आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैगोन आरो बबे वेबसाइटआव फैगोन बेखौ जों सावरायनो फैयो। नै लोगोफोर, बड'लेण्ड.gov.in आव नैबेहाय बे वेबसाइटआव फैगोन। जोंना जेब्ला साख्रि ओंखारो अब्ला बे वेबसाइटआवनो होगोन। नाथाय दासिमाव जेबो आपडेट गैथ'वा नुनो मोनदों नोंथांमोना। दासिमाव जेबो आपडेट गैथ'वा जोंना। दासिमाव जेबो आपडेट गैथ'वा। जेब्ला आपडेट फैगोन आं नोंथांमोननो भिडिअ लानानै फैगोन। दाख्लै मोनसे एपइन्टमेन्ट होखांबाय ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआव जानानै थांबाय बियो। भाइभा लादों, मक इन्टारभिउ, डाइरेक्ट मक इन्टारभिउ लादों। अलरेडि एपइन्टमेन्टखौबो होखांबाय लोगोफोर। माखासे ओंखारगोन होनदों। भेकेन्ट पस्टआ 1100निफ्राय 2000 सामथिं ओंखारगोन। भेकेन्ट पस्टआ नोंथांमोना प्रिपेयार जा, थाबैनो ओंखारगोन। जानुवारि मान्थआवनो एप्लाइआ जानो हागौ लोगोफोर। आरो नोंथांमोना चेनेलाव दिनैसो गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार, जाहाथे नोंथांमोननि लोगोफोराबो बेफोरबायदि जबनि गोदान गोदान आपडेटफोरखौ मोनबाय थायो। लोगोफोर भिडिअखौ नायबाय था सानफ्रामबो। आं नोंथांमोननो बेफोरबायदिनो जबनि गोदान गोदान आपडेट लाबोबाय थागोन। माखासे जबनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन आंनियाव। आरो बिटिसिनिया जेब्ला एप्लाइ जागोन आं नोंथांमोननि गेजेराव एप्लाइनि सोमोन्दै भिडिअ लानानै फैबावगोन। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय लोगोफोर।